Hatai khơi lên được không ạ? Hả? Mấy thầy khơi nó phải cái nào mà đấy? Mai nào mà? Hari ini video mana langsung nama short video. जोङो जारौनि हाबाखौ जाखांबाय ओमफ्राय साय जारौनि हाबानोलाय उल्टासो खिथाथारबाय आङो जोङो ददेरेनि हाबाखौ जाखांबाय ओमफ्राय नै दायो जारौनि हाबायाव थांलायनोसै जारौनि हाबाया माबायदि जादों बेखौ एसे नायलांलायदो बे ददेरेनि हाबायाव जों एसे थाब फैनाय जाबाय नालाय बिनिखायनो बारा मानसि गैथ'आ आरो हाय हाय मा थांगोन दायो दे दिनै सानसेयावनो जोङो मोननै हाबा जानाय जादों ददेरे मेकआप आर्टिस्टनि हाबा आरो जारौ मेडामनि हाबा आङो जारौ मेडाम होननानै बुंबाय थादोंना माने जारौआ मेडाम मावो नालाय बेनिखायनो आङो मेडाम होननानै बुंबाय थादों बेखौ ओमफ्राय दायो जोङो जारौनि हाबायाव थांगासिनो जोङो ददेरेनि हाबाखौ जानानै फैग्रोबाय बिनि सायावबो ब्लग बानायदों आङो ओमफ्राय बिनिखौ इडिट खालामथ'नाय जायाखै आंनाव कमेन्टबो फैदोंमोन आरो दाखालि बावैहाय आब' ददेरेनि हाबाखौबो भिडिअ बानाय होननानै हरदोंमोन ओमफ्राय आं बानायनायालाय बानायखादों ओमफ्राय इडिट खालामथ'वाखै नालाय बिनिखायनो दा होथ'नो हायाखै आरो ददेरेनिखौ जारौनिखौ होग्रोनोसै गोलोमदैया हनै सान्दुं नांनायजों माजों थांसिगोनदां थांसै सिस्ट्रा डेलि गोदान डिजाइन देलायलायदो जोङो जारौनि हाबायाव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय जाबायदि बेम पार्टि दामगासिनो मोसानोसो लुगैलायलाङो आंना बिदि दामबाथाय ओमफ्राय नै जोंना हिमानसिया उन्दुबाय नायलांदो लोगोफोर जारौनि हाबाया माबायदि जादों मोजाङै देखायलांनो नाजानोसै फैदो
नुवाखै हनै नुवाखै नुवाखै आं माय सिगांसो थानांगोन होनबासोमोन मा नाममोनलाय मोजोंस्रि मिजिंस्रि जोङो हाबानिफ्राय नैबेथिंजाय दसे ओंखारबोदों आरो हाबायाव ओरैबादि दावराव ओरैबादि मोसानाय ओरैबादि दामनाय देनाय गरम जाजोबलायदों आरोना बिनिखायनो जोङो बांद्राय गरम मोननानै है एसे बार जाहैनोसै होननानै दुब्लिथिंजाय ओंखारबोदों बै दुब्लिथिंजाय मा दङ एसे देखायहैनोसै र' जोङो दुब्लिथिंजायथ' मा थानो दाथ' नाराबारि नुगोन जोङो खामबो जाखायाखै जोङो बै मोनसे हाबायाव जानानै फैबाय नालाय ओमफ्राय उखैनायबो मोनाखै आरो जों बिस्रानि हाबानिफ्राय न'आवहाय थाब थांफिनखायाना मोनाजासिम थागोन हरजासिम थागोन बिनिखायनो दा मोनानि आराम जाखानोसै होननानै जाथ'वाखै आरो दसे बेरायफैदों दोनलांलाहाय इमान गोजानाव थांगोन दोनलांनांगोन होननानै बुंदोंमोन बुंनायालाय इमान गोजानाव थांनो हायाहाय गाबोन हाबा जाहैनांगौ आरो माबायाव फकटपारायाव नै बियो जोंना माइदांस्रि एक्ट्रिस माइदांस्रि एक्ट्रिस जोंहा माबानि मलेन सारनि हिन्जाव मालाय बोरायबो एक्टर बुरैबो एक्ट्रिस बिस्रा बे गामियावनो थायो नालाय औ ओरैनो थास्लायस्लाय बिस्रा बे गामियावनो थायो नालाय ओमफ्राय जोंखौ बेरायनो लाबोबाय आरो इथिंजाय लाबोनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थादों नै बियाव बिथिंजाय दुब्लिबारि देमसिसो नङा आरो बियो देमसि ना मा होनो जोंनिया टिसि होनो आरो नै देमसि गायदों बेयावहाय मा गायदों बे हाग्रा बारिसो बैयावहाय मा गायदों मिथिलाहाय आङो इथिंजाय मैगं बारि दङ मटर नङाबा जुखाम जानांगौ बै मा गामिमोनथाय नुहुरनाय गामिया जोंलाय ओइथिनो फैयाखै होनबा ओइ लामाथि ओइयो जों दहाय फैनाय इथिना मोनदे बे नङा माबासो बियो बै मोनसेयासो जागोनदां मोनसेया जागोन बेबो नंबावा बे ओइ इपिस माबा हाई सेकेन्डारि ना मा होनो हागजेरनि हाबनायसो बियो बे गामिया मामोनथाय माबादां हारसा नङालै माबादां ओइ दैदेनसामिनि गामिया दां ना सिनायानो बारा ओंखारबानो आइ रानि बेसे मोजां नोंलाय फावदुरफोरा हाथायखौ नायनो गय जानाय दां गय जानाय फंबायाबो थादों बेसे क्लासाव फराय इदि नायदोब्रा नायब्रा लाजदो मानो लाजबाय होर नायनो मोजांसिन नुदों नायनो मोजांसिन नुदों नै मानो लाजदो किउटखा मानसिया गावदांदांनो खाम जानो फैलायबाय जोङो लोगोफोर टाइमालाय जायाखैमोन खाम जानायनि ओमफ्राय खामखौबो बारा उखैनाय मोनाखैमोन जि होंगो दोंगो मानसि नालाय बेनिखायनो बोथिसे जाग्रोना लाबावनोसै आरोबाव माहा जगोन खाम नांनायावनो जजोब्बाय दा
Hayu. Lepas gazor, labu. Kenapa? Apa? Ada apa nih? Jarumnya apa ya? Masa jadinya? Nak kemana sih? Itu tahu tak? रान्दोनिफोराबो नै थानो हाला मोसानो लुगैनानै मोसाजोब्बाय संहोलां मोसाहोलां हा मोजां मोजांखौ बासिनानै ला जों गयखौ हिनजाव गोदाननि आखाइनिफ्रायबो जागोन ओमफ्राय नै बिनिफ्रायबो जागोन आरोना गयखौ हिनजाव गोदाननि आखाइनिफ्रायबो जानोसै आय गोरलैसै अमाखौ ओरै रावबो ओइ नै माबा दङ बेहा आइथिं दंखायो ओइ बिसोरो सिगां जोबनो नायो दसमोन आबौखौनो आबै होनलांबाय मोनजायाखै बैहाय थांदों बरायनायाव थांजोब्बाय थांजोब्बाय खनसे इदि लानोसै मोजाङा लानानै फैनाय बायदि मोनदों जों हौवा गोदानखौ नेगासिनो बरायनो थाखाय दाबो मोनफैयाखै नेयै नेयै बाग्लिलायलांबाय बुरैफोराथ' गरम जालायलायबायनो नेनानै थोनो थोनो जाथारबाय नालाय खोनानानै जोबना नोंसोर साइसलाखै लाइट बानायना दे गुमै गोदान मा जागोन आं आंहाथ' गुमैसो गुमै गोदान नेगासिनो दङ जोङो ओमफ्राय नै दिनै लोगो मोनलायलायबायना जोंहानि इउटुबार बेनि भिडिअ नायो आङो बिथिंबो सासे दङ इउटुबार गोदान जोंनि चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामजोबनानै हो लोगोफोर फेसबुकआवहाय एकदम थुला साबसक्राइब खालामजोबनानै भिडिअआ माबा उनथिं सिनायलायालै मानसिफोरखौनो नुदोंमोन आं भिडिअ ओइ दा मोजां लाबावगोन र' दा हौवा गोदानजों लाग्रोनांगौ बेहाय थांथारलाबो नुहुरस्राया बिदाव बिबारखौनो लानोसै आंहा लादो बिबार सारग्राखौ लानांगोन ना